খাওয়া আইটেম কেনেকা হৈছে বাইদেউ সবজি ভালো আছে না ঠিক আছে Hey guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआवहाय आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय जोङो दिनै तामुलपुराव मिटिंआव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जों बासाव गाखोबाय बिदिबा लोगोफोर नायलांबाय था आंजों थफाबाय था आरो आं मेथाइ लाखाबाय आरोना गारियाव जानो Pala dijane buya जाना buya जा गारियाव गाखोना दङ दाबो मोनायाखै फैगासिनो दं रेल गेट मोनबाय जोङो नै रङिया हाबसिगोन आरोना रङिया मोनबाय थाथ'नानै दङ दसे थाथ'बाय लाइभ नङा बस्था गैला आरोना फुङावनो फैदों जोङो 6:30 न'निफ्राय माबायावनो फैदों 6टायावनो फैदों ओमफ्राय गारिखौ नागारबाय 6:30आवनो आरोना दाबोसिम मोना आरोना जोङो आरो नै लाखिजाबावबाय गारिया दे एला जाबा फाबो एबार थांनांसिगोन आरोना ट्रेन थांबाय जाबा फाबो ना बायदा जाबा फाबो रेल हैसे कर्नाट के बंदर हैसे या रेल जोर पिसते आपने जाबा फाबो आरो जाबा फाबो मयदो बिसियाव खमियानो जानो बायदो जानो ट्रेना थांबाय आरोना लोगोफोर एबार जों थांनो मोनसिगोन आरोना एबार नागारसिगोन दा लोगो मानसिफ्रा ओंखारजोबनानै दङ Rongya nih lihat get. Lama kali gila. Cepat bar baik jangan rel get kau. दासो मोनबाय आरोना ओंखारसै एबार 10:30 मोनफैबाय ओंखारजोबनो नागिरबाय नै लाइन थाजोबो जोंबो ओंखारनोसै ना बायदो आइबायसो आङो dia namin rasa pun saya kusto kali aja बहुत कष्ट पाइरहेको पानी प्यास लागिছে हात भुक लागिছে ना আগত না যায় मोनफैबाय लोगोफोर दासो ओंखारबाय जोङो
Gera nih. আমার প্রত্যেকটা বিধায়ক সবাই নিবেদন এই ব্যক্তির ভূমিকা আছে थांनोसै जोंहा मिटिंनिफ्राय थांनो ओंखारबाय जोंहा नै थाबायलांसै एबार गारि गाखोनोसै एकदम गारि खि गारि आजाब जायानै जाव मोजां खारना ओमफ्राय आं बांनो लुबैनानै आजाबखौ बांनो गारि गाखोबाय लोगोफोर नै थांसै ओमफ्राय मेथाइ बायनानै लाखाबाय नै मेथाइ देबाय फैदों चक्लेट राबाय ओंखाम उखैथारबाय आरोना जा ओंखाम उखैबाय ओंखाम मोनजायासै फुङावनो फैनाय 6थायावनो फैदों जोङो क'क्राझारनिफ्राय बरकाटा रङिया बरकाटासिम फैनाया साधारन खोथा नङा लोगोफोर ओंखाम उखैजोब्बाय आरोना लेला जाजोब्बाय नै दुरबल जाजोब्बाय ओंखाम उखैजोब्बाय गासिबो दा एबार थांबाय थानोसै आरोना मिटिङाथ' जोबाखैमोन आरोना ओमफ्राय मिटिङा दा सोलिगासिनो दङ जोङो ओमफ्राय फैजोब्बाय आरोना लामायाबो गोजान नालाय दा थांबाय थानोसै दा सहैबा लोगो मोनसिगोन आरोना फिथा जाबाय साहा लोंबाय आरोना बिदिनो जाबाय ओमफ्राय दा चक्लेट लाबाय मानसिफ्रा गाखोजोब्बाय ओंखाम जानो नागिरबाय दाबो ओंखामानो फैया जोंना ओंखामखौ मोनजायाखै A few moments later. ঠিক আছে একেলগে ভাত পোৱা নাই যে অলপ ধৈৰ্য ধৰক আহি আছে দিব আপোনাকো দিব ৰ'ব লাহে লাহে খাই থাকক চবে খাৱা আইটেম খাওয়ার কারণে আইটেম ভাল ভাল দিছে তো আইটেম বিলাক ভালো আছে দেখুন কেনেকা হয়েছে বাইদেউ সবজি ভালো হয়েছে না ঠিক আছে কি বাইদেউ আপনি নাখায় নাকি অকল খাক খাক ভালো হয়েছে সোনকালে খাক কি ইমান আকু তাকুকৈ খাই আছে কিয় লাহে লাহে খাই থাকক কি ইমান ব্যস্ত ও ডাঙৰীয়া মাছ পাইছে না নাই আপনি পাইছে নাকি এইটো কি মাছ ভালে দেখোন খাই আছে খাক এইটো আমাৰ কুলিয়াৰ পুৰা ভোক লাগছে তো খাই আছে কেনেকা হৈছে সবজি কেনেকা হয়েছে কিবা লাগিব নাকি দালি চালি লাগিব না দিয়ক
ঠিক আছে খাক মাৰি পেলাই যে দাদা আছে খাই আছে ঠিক আছে কি হল ভাত খাক মাছ দিছে না নাই দিয়ে না দিছে তো এইটো দেখোন মাছ লাগিলে কব দিয়ক হা নাম খাম না Dia sampai santai loh. Ani dia थार ओमफ्राय जानाय जायासै एक्चुअली ओमफ्राय न'आव लानानै फैबाय एबार थांनोसै लोगोफोर जाखांबाय आरोना जोङो नलबारि हटेलावहाय बिदायसै आरोना बाय बाय नलबारि जानानै ओंखारबाय जोङो नैबे हटेलावनो जादोंमोन बे हटेलावनो जादोंमोन सोरबाफोर नलबारिनि नुफ्लांबायबा आरोना नलबारि हटेलाव दिनै ओंखाम मोनजाबाय नलबारि टाउनखौ आं मिथिफेराखैमोन लोगोफोर दिनैसो मिथिबाय ओमफ्राय ओंखामबो जाबोबाय आरोना ओमफ्राय जोबोर गोजोनबाय आरो आंना नलबारिखौ नुबोनानै मोजां मोनदों मोनाथारबाय नै जा मोनाबाय এতিয়া পোৱা নাই আমি গাড়ীতে আছো এবার ঘর যাই আছো কি মাছ অবস্থা আজি নাই लोगोफोर मोनबाय आरोना गामि ओमफ्राय आं दा गारिनिफ्राय ओंखारबाय आरोना गासिबो नि लोगोफोरा ओंखारनो गसंजोब्बाय आरोना आंबो नयथा जाफैबाय नयथायावसो मोनफैबाय जोङो न'आवहाय गारि मेथाइखौ इथ'फोरा लादों